Tamkai sini ama Basanti puja no sini Harinat Sardar Anganawadi Kendra wa जों संसावै आबाद खायरिमा बागै हा सागाव फुनो खमा बागै साइमायाना मान्दिमा बागै तामखाय जों कायसा आमा Basanti puja no नारगलायखा जे मुक्ता चन्द्र जय कृष्ण हरिनाथ सरदार नि कायसा अंगनवाड़ी केंद्र wa ngai जों अर 29 तारिख नि सिमी 1 तारिख जति मेला आंनाय 3 दिन दंबोय ग अ मेलाव टाकुक ताय बुकुक संनो जत फाय माजा फायना बागै खाबाय खुबायनो पुजा कमिटि नि ngai कबक जागो ngai नंनि बागै जतनो सेप दंग दुकान रिनानि बागै जों स्टल तां रिजाक नंनि दुकान दं नि बागै कोनो रां दक मुसाफोर नांगला गनर फायै दुकान दौदि थांमानो ताय अ पुजा समय सीमा तंनाय हरनि 11टा जरते नंनर कोनो तंथसा तो रजाबो मोसामुरगला बाहेर तो तो जों आबोखाय नारगजा खाटाक्लायसे पुइला प्रथम खायमाबा जों लास्ट चिनि कायसा दशमिं दिन कायसा जों प्रोग्राम नारगजाखा चिनि इंयाखा अर्केस्ट्रा पनंनाय इंयाखा सुपार स्टार पनंनाय जेबा कायसाले जों नारखा अमो नोंनि Basanti पुजा खलायजाक मनि बो मतायनो पलखे बो हायखे खलायजाका जों Basanti मताय खलायजाक मखाय चिनि आगि व जों राजा नामल जे शिव चिनि राजा नग मताय खायमानि आमा दुर्गा पुजा न हन्दा जों आबनो नारगैनो ताबो अ मतायनो जों खायफिनाय हिनै संसाफिनाय हिनै जों नारगनान बागै अ पुजा न जों चेंजा ते कायसा केकर जों मा दामरा मताय केर नि बो सैजाक नो का दामरा मताय ले बो हायखे अ जगबो एक लोगि दावान सो संसार जाकनाय बो एक लोगि न गाय बो बिनि तिफांबाय न अरंनाय जे उ दामरा मताय मानाय जे कायसा बिनि पुजारी बिनु उपलक्षे न मतायनाय बन खायनाय बन जत किछु बुक बाली बन खायनाय बिनु उपलक्षे न न जखै कीर्तन ते मेला खलायजाकनाय कीर्तन ते मेला खलायजाकनाय पाइ थाकनि संमु अ पान्डा गांके जे अ जे मेला संसार जाकमानि अबो गांगा ताकलाय बिसि कायसा सिमिदा खायजाकनाय ना अबनि ओलबो फाइने बिसि रको बदबो खलायथानानै अबहाय वानसलाय जों फाइने बिसि न अबहायनो खायथानाय तामखै जों ताकलायनि सिमि चेंजाखा